Good morning everyone. Nei undu bula jobbaय ओमफ्राय जों दा दं लाचुंआव लाचुंना लाचुंआव हाय आरो एकदम बारे ओरैबादि गुसु बेवहाय बुंनो नांला आरो ओमफ्राय दा मा होनो जों बेवहाय फैनानै मैया होम स्टे खालामबाय बेयावथ' होम स्टे खालामो बुद्धिस्टफोरा माने बिदिनो गासिबो गावनि न'आव थाबाबो बिदिनो माने होम स्टे बिदि माबा लाखिजोबो नालाय ओमफ्राय नै भिउ ना भिउखौ देखायनानै र' नोंथांमोन एसे होम स्टेआव थादों आरो जों नै नोंथांमोन नांगौबा फन नाम्बारबो लानो हागोन नायनो हागोन नै भिउआ वाव नालाय बै गोजौआव बरफ दं एसे एसे जों दा थांगोन जिर'आव थांसै जों दा बेनिफ्राय लाचुंनिफ्राय नै गुड मॉर्निंग ब्रो भाई नहीं लाया था हम लोग को कल गैंगटॉक से अभी भाई हम लोग को जीरो लेके जाएगा है ना फ्लावर आ जाओ रंजू आ जाओ हाय सिस्टर गुड मॉर्निंग चाय नहीं खाएगा और मतलब अभी निकलना है ना मुझे तो नहीं पीना तुम लोग पियोगे वो मेहर पिएगा नहीं क्या पूछना पड़ेगा आए मेहर उसको पूछना पड़ेगा आ मेहर देर हो जाएगा शायद चाय पीने से हम लोग नहीं पिएगा ठीक है आके लंच करेंगे हाँ अच्छे से साथ में ठीक है वो पामी को शायद उसका काम है बोल के ना वो जाएगा बोला था हाँ शादी में भी जाना है ठीक है तो फिर हाँ बाय चलो यारों ने खा गुले थर भाई एकदम फिर ना वाह ब्लॉगर वाह एक बार छोड़ मचाने का मन हो गया इतना सुंदर है ना भैया एक सब कैप्चर करके ले जाने का मन हो रहा है लेकिन मोबाइल भी मतलब वो स्पेस खत्म हो गया मेरा आते आके कितना लिया मस्ताना मौसम है रंगीन नजारा धड़कन क्या कहती है समझो इशारा आज से जाने मन दिल है तुम्हारा आज से जाने मन दिल है तुम्हारा ओरैबादि मोजां ना बाबरे जों दा जिर' थांगासिनो दं लाचुंनिफ्राय जिर' थांनाय लामाफोरा ओरैबादि मोजां माने फाग्लि जाजोबगोन माने बेबायदि भिउ ना आयु माने बुंनो नांला आरो मा बुंबावगोन आं माने नोंथांमोननिसिम एक्सट्रा माने भिउखौल' लामाखौल' मोनसे बिदि ब्लग लाबोगोन आरो आंनि थाखायबाबो माने आपल'ड खालामनानै दोनगोन आरो ना इउटुबावहाय माने ओरैबादि मोजां माने भिउआ बुंनो नाङा आरो स' नोंथांमोनाबो हायोबा बेरायनो फै बिदि जायगायाव आरो ना मोजां नांगोन गोसोफोरखौ बिराद नायनांगौ जायगा बेफोरो रियेलावथ' बांसिन मोजां केमेरायाव मा मोजां नुयो रियेलाव बांसिन जों दा यामथां भेलियाव सफैबाय नै बेयावहाय जोङो मा होनो जेकेट लानानै लानोसै माने जों लाबोनाय जेकेटआ एकदमबारे गोजां गानो नागिराखै आरो ओंखायनो बेयावहाय एसे मा होनो जेकेटखौ लानानै लानोसै अ ओमफ्राय नै र' इथिंनिफ्राय हाजोआव एसे बरफ दङ यामथां भेलिनो चलिए भैया वाव नायलाय गुसुआव माबायदि थायो बिसोरो Yamthang Valley 0 to 1 similar bar and restaurant
मोजां जायगाहाय एसे सिगां जुदि 20 दिनसो आवगाय जुदि जों सौफैयोमोनबा जों गासिबो बरफखौ मोनगौमोन आरोना नाथाय दा बरफ गैया बरफा दङ जिर'आव मोनगोन जे गोजौ गोजौ दंबावो दाबो नाहले गोजौ गोजौ खिन्थु इफोराव गैला आरो वाव मासि मोजांहाय सच्चिबो फाग्लि जाजोबगोनहाय फैगोन आं बेयाव नेक्स्ट टाइम आरो फैफिनबावगोन शुटिंफोर लानो थाखाय ओरै नै ड्रेस लायनो थांगासिनो इसोर माने गारि सालायग्राफोरा मालाय फैबाय थाग्राखाय मिन्थियो आरो बेलेग बिनि हा हा जों दा जैकेट लेना है हाँ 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 होगा होगा साइड में बैठने से गर्म होगा ना वाव नहीं ये जिङाव जिरायबा गुदुं जागोन जि मोजां साहा फुदुंदों हाब्रेदि फुदुंदों एसे साहाखौ केटलियाव ओह वो मेहर जो ना बाद में खोजेगा देखो तो एक बार मैगी ब्रेड खाएगा हाँ मैगी मैगी 4 ब्रेड भी 4 संब्रमना है इन्हें ब्रेड अब जी मजांग वाव ये स्टीम करता है ये सब हाँ घर का जैसा सिस्टम है हाँ इतना अच्छा लगा ये सब अभी जैकारो के लिए चल आई नहीं ब्रेड नहीं साबरिन थाखाय लो खाओ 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 गोथावथार ब्रेडा ओरैबायदि गोथाव जालाय जानाय जाना बहुत टेस्टी है दिनै दा मेगी जाबावनोसै बिराद टेस्टी ना मेगियाबो बिदां बिराद गोथावमोन ना मेहेर मेगिया लाखादोसो जालाय नोङो टेस्ट खालामलाय बोरैबा मोनसे गोथाव पारफेक्ट ना आसुरित नै मैगीफोरना जि गोथाव जादों आरो बोरैबा मोनसे जाय ना मकाई का वो टेस्ट करो करिए ना हमें नहीं चाहिए करिए ना एक चम्मच से टेस्ट करूंगी हाँ आंनि दैया बोरै टेस्टी आंटी बहुत टेस्टी बिदां सब टेस्टी है यार वेदर की वजह से टेस्टी है क्या हम देखो ना कैसा है अरे तू सीज भी बहुत टेस्टी है हाँ गरम पानी है ना मोनसे बयबो वाव बेफोर जायगायाव फैनोबा लामाफोराव एसे किसुमाना गोबानाय मानसिफोरा खस्थ' मोनो बाट सफैनायनि उनावहाय वाव हानापन देखो हमारा मेहर जगह देख के फिदा हो गया और उसको ठंडा भी नहीं लग रहा है देखो गेंजी पहन के ये घूम रही है जीरो जा रहे रास्ता कितना ठंडा है ओह माय गॉड मेहर कैसा लगा मैं अभी बोल के सकता क्या फील कर रहा हूँ मेरे को मालूम है हाँ वो ये बात है मुझे मालूम है क्या ओह माय गॉड ये देखो ओह माय गॉड ये देखो गाड़ी रास्ता ओह माय गॉड मेरी यूट्यूब फैन रिक्वेस्ट करती हूँ आप लोग भी एक बार आइए और देखिए हाँ जीरो में आइए जरूर ऐसा हाल होगा देख के ये देवता
जों जिर' सफैबाय ओमफ्राय बरफआ बिराद खम जाबाय आरो एक्चुअलि एप्रिल मासावसो बिराद थायोनो बरफआ जोंना फैनाया एसे लेट जाबाय थेवबाबो दलद दं आरो बरफआ इयावनो जों एसे फट' सट लानोसै फैदों इन्जय खालामसै नायनो भिउआ नोंथांमोनाथ' आङो मोनफैजासिम भिउखौ लानानै फैदों नोंथांमोननिसिम नायनानै मोजां मोनदों जानो हागौ नाय सासेया बिदि गुसु थेवबो जस जों नायलाय खौ जल्दि जेकेट आवाजफ्रानो ओंखारबावलायला नै अ माय गड फिलिं माने हेभेनाव दं बादि मोनदों आं गोसो गोरबोफोरखौ आरो ना माबायदि सान्ति मोनो आरो माबायदि माने भिडिअनिफ्राय माने रियेलाव साबसिन ओरैबायदि मोजांसिन आरो बुंनो नाङा भिडिअ लाबाय बायनानै फनफोरानो मेम'रियानो फुल जाजोब्बाय आंना ओमफ्राय आरो गारांफोराबो ओंखारला माने ओरैबायदि मोजां वा माने हेभेनाव थानाय बायदि मोनदों आरो भैया मेरा जैकेट है उधर उनको कैसा ठंडा लगा क्या मुझे ठंडा ही नहीं लग रहा है 2 मिनट के बाद में लगेगा तब बोलेगा body gambar and now we're going to मेरा स्पेस नहीं है भैया बर्फ में लेना है तो शूज तो भीग जाएंगे तो क्या करेंगे है ना हाँ फोटो कॉल भिडियो भी करो संभाल के ना भैया ये वाला फोन बहुत स्लिपरी है ये फोटो इसे भी लो पोर्ट्रेट भी लो भिडियो आउने चाहिए मान फोटो करते हैं मैं सांस नहीं ले पा रही हूँ प्रॉब्लम हो रहा है मफलर चाहिए हाँ? ना ये मेरा मफलर गरम है ये लगा ले तो ये लगा लिए तो गरम है फाइनाली बरफआव सफैबाय खिन्थु हां लानाया बिराद प्रब्लेम जादों आरोना नै बरफआ बांद्राय गैया एसेल'सो खिन्थु माने दंफां लाइफां गैयाना आं हां लानो हायाखै माने खस्थ' मोनदों थेवब्लाबो फैथारबाय जेन थेने सल लानायखायसो बिराद गुदुं गस्ला आं खोमा सोमा गोजानानै थैनो नागिरो नायदो एसे रुको मैं ये करती लो हो गया छोड़ दिए नहीं नहीं बहुत आप भी इसे 1-2 फोटो लेते हैं और
Ready? पेंट गीला हो जाएगा पूरा इसमें इतना लेवल दिया था गाड़ी के अंदर कपड़ा भी नहीं पहना गेंजी के साथ आए थे अभी इसको चक्कर आ रहा है बोला सांस का भी प्रॉब्लम हो रहा है कैसा लग रहा है बर्फ में आके बर्फ तो इतना भी नहीं है थोड़ा सा है फिर भी लोगोफोर जों दा बेनिफ्राय रिटार्न जानसै बांद्राय गोबाव थानाया बेवहाय बिराद गुसु मेहेराथ' गैला फिउस जाबाय एकदमबारे हायासै बियो गुसुखौनो सहायनो हायासै दा जों थांफिनसै ओमफ्राय बिनिफ्राय थांनानै डाइरेक्ट गाहायाव जोङो माबायाव मा होनो थैंक यू सो मच भैया भैया आपका माफला दिया इसलिए मेरा थोड़ा सांस में वो सांस ले पाया दा जों गाहायाव थांनानै जेराव थादोंमोन बेवहाय लान्च आरि खालामनानै जों रिटार्न जानसै गैंगटकनि थाखाय दा अभी यहीं पे क्लोज करती हूँ मैं वीडियो मेहर तुम्हारा बहुत ज़्यादा प्रॉब्लम हो गया ना बेचारा खर' सर गिदिंजोबदोंनो बेखौ थाबा थाव